आं दिनै मोनाबिलि समाव इउपिपिएलआव जगदान जाफैनायनि मेन खारनानो जादों जोङो बिपिएफआव बिराद बोसोर मावबोबाय खामानि, दा जेबो उन्नति मावनो हायाखै, जेबो खामानि मावाखै, बिनि थाखाय आरो जोंखौबो नायाखै। इउथ हिसाबै जों बिराद खामानि मावबोदों, जोंखौ जेबो नायाखै। बिनि थाखाय जोङो मोनसे थिरांथा लानानै जा नैबे इउपिपिएल सरकारखौ प्रमद बर' सारनि जि दैदेननाय बेखौ मोजां मोननानै जगदान जानोसै होननानै रायलायलायनानै जयैनो जोङो जगदान जाफैनाय जादों। जोङो नायगाव प्राइमारि इउथनि बाक्सामारा गामि। जिहेतु 22 बोसोर एमसिएल डनेसन गैया, एमसिएल जादोंमोन आरो बिपिएफनि समाव बिथाङा सिगां समाव बेबायदि जादों। बिथाङा नोंथांमोननि बे समस्थियाव माबायदि खामानि मावदों होनना सानो बिथाङा? बिथांमोनाथ' जेबो मावाखै। नायनो थाङोबा बे मावनो हायैनि थाखायनो जोंनि गोसोआ माबा मोनसे साननानै जाहाथे प्रमद बर' सारनि मावनायखौ नुनानै जोङो गोसोखौ सोलायनोसै, खामानिखौ जेनेबा मावनो हायाखै दनेस्वर गयारिया सारा, बेबायदि होननानै जोङो रायलायलायनानै फैनाय जादों आरो इउपिपिएलआव। आथिखालाव प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल दोलोखौ माबायदि खामानि मावजानाय बा माबायदि खामानि मावदों होनना सानो? आथिखालनि जि नुथाय खामानि मावनायफोरखौ नुनानै जि मावदों बेखौ नुनानै जोङो मोनसे सिन्था धारा खालायदों दि जाहाथे आरो नैबे पुनराय सरकाराव फैफिनोबा सारा जाहाथे बेनिफ्राय आरो साबसिननिफ्राय हामसिन मावबावो। नोंथांजों लोगोसे साबैसे? आंजों लोगोसे 9 जन फैदों। 9 जनाव सासे जोंहा माबानि बिजेपिनि दङ, खिनियानो। फैनाया फैबावगोन, रायलायगासिनो, जोङो रायलायगोन गाबोन समफोरनि गेजेरावनो। दिनै जिहेतु नोंथांमोना इउपिपिएल दोलोआव जगदान जाबाय, इउपिपिएलनि जानानै नैबे बिटिसि बिसायख'थिनि थाखाय माबायदि खामानि मावलांनो सानो? नैबे फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थिनि जि रल लानांगौ, जों दिनै जगदान जानानै इउपिपिएल हिसाबै जे खामानि मावनांगौ, बे खामानिखौ जोङो गाबोननिफ्रायनो मावनाय जासिगोन। नोंथांनि नोजोराव इउपिपिएलआ बे बावखुंग्रि बियाबाव देरहागोन ना देरहाया सानो? इउपिपिएलआ खाथां देरहानाय, बिनि थाखायनो जोङो फैनाय जादों, हाबनाय जादों। आरो सरकाराबो जों प्रमद बर' सार दैदेननाय इउपिपिएल सरकारानो दाखागोन नुखानाय आरो देखासोना हिसाबै जोङो हाबफैनाय जादों गोसो